होदो दे नोंसोरल' दै होदो हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय बे ब्लगानो जाबाय पार्ट 2 ब्लग मैयाहाय जोङो कलेकट बेरायहैदोंमोन दा बे कलेकट बीचआव बेरायनाय पार्ट 2 ब्लगखौ नैबे आंनि बेंगलाय नार्जारि लाइभ चेनेलावहाय आङो नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनो दाबाव दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ अभी मजा आएगा ना भिड़ो खांख्राइ नायनो खांख्राइ सागोरनि उइट शिट माथो बियार बथल खालांजोब्बाय नामा खालांजोब्बाय बोथिसेनि बारा मोनगोन ना मोनला आयो प्लास्टिक लाबोआखै ओहो खाजोब्बाय आंखौ गिनानै नै साला जुब्रि गोजा आयु नै नै साला होसोना सुवाफोरखौहाय अ ज्राव ज्राव ज्रावनो फाग्ला फाग्ला हमजानो गिखोना माखो खालाजोब्बाय ओरै फाख्रा फाख्रालाय दा जोङो दंफैयो जाहैबाय बेसेबा गोजान रोमै रोमै लैथो गेजेराव ओरैबो मोनहास'आ ओरैबो मोनहास'आ बेवहाय माने ना हमग्रा बर्डार जाबदिंनाय दं अन्थाइ बर्डार बे अन्थाइ बर्डाराव जोङो दंफैयो दायो आरो पालि नायदो नोंथांमोना बैयाव थाबोबा हनै बाबायनो थाबायनो वा जिजों खारबोगोन इयो नेगासिनो दं जों गाखोनो ओइ बिहावफोरनि गारि माथो बोनासो लाबोलायखो बा ड्रना लागायबाय नैना खोमसि नुजोबा आंलाय लागायबाय ड्रना ओरैबायदि पाब्लिकफोर फैबाय थायो जों दहाय जों फैला बारा गैयामोन ना देंजार फैबाय मानसिफ्रा माखासे मानसि गेजेर गेजेर होलांबा हनै खेलाङै आसोला कौन है ये लोग कहाँ से आते हैं गासिबो रेडि गोजासै गाखोनो गोसोब्ला गाखोनो हागोन बेसेबां लागोनथाय रडा जोंबो सोंना नायगोन जुदि खम मोनो जोंबो गाखोगोन गाखोनोथ' गोसो ओरै नायदो नै मानसिया रोमैलायनो दोमै फैगासिनो बैयाव नांहैगोन थ'नो इसोर गाखोखांनानै फैबाय जाहैबाय जों दा गाखोनो सोंदोंमोन दामखौ बेसेबां होनखो खोनास्लाबासै आं एसे उराय खोलाबायनो मोनगौमोन दसे सम गाखोनानैहाय गाखोला जोङो दामा बांद्राय लोगोफोर कलेकट बीचआवहाय बियो गाखोग्राया दैयाव गेलेग्राफ्रा 320 थाखानो सासेयाव ओंखायनो जों गाखोआ नांगौला जों ओंखाम फ्रि मोनजालांगोन दा ओंखाम उखैखाबाय ओरैनो ना बायदिसिना गासिबो बिसोरो नै बेरायनो फैदों गोदान मानसि नुला ओरैबायदि खिबु होसोबाय बिसोरो नांगौनालै गावनि मानसिखौ बिदिनो हाया ओमफ्राय गोदान मानसि नुला नुलाबायो आं हरब्लाबो मानसि सिनायनानैसो हरखायो गोदाव सोराव हरलाबायालै आं जों दा बैथिं बेरायहैनायजों दसे ओरै बैयाव थांगोन र' दायो दसे हेलै नोङो मालदार जाथों एसे बोर मोनबावदों हरदो बेजों दङ जाहैबाय फट' शुट खालामग्रा बायदि बायदि नोंथांमोना नै नुनो मोनगोन बा फांसनफोर जादों ना मादोंथाय मिथिला जों दा हरैथिं थांनो नागिरदों बिराद मानसि दङ बेयावहाय मोजां जायगाया सिं सिंनो लोगोफोर दं ओमफ्राय आं दं ओमफ्राय लोगो सासे हरै दङ ओमफ्राय जों नै ओरै नायदो बेबायदि नुगोन नोंथांमोना
केमेरायाबो मोजां जाला आंना लोगोफोर दा ओरैनो खुनुरुखुमसो भिडिअ लागासिनो दं आङो मोजाङानो नुनो थांला केमेराया माने बबेबा बबेबा ओरैबायदि थाबथासै दा आं दाहाय एडिटिं खालामब्लासो नुजोबफिनसिगोन आरो बिदि बेजोंसो साबसिन माथो जायगाया नै बेरायनो जायगाया बेजोंसो साबसिन माथो औ सागोर सेरावहा मोनामलाबायोसो बेजों जिरायग्रा दंलाबायो नै दंफाङाबो जिरायनो जा गोमला गोमला मोजां मोजां जाना होदोंना नै साया मोनो गुसुनो बादाम बोरैबा होनोमोन बे दंफांखौहाय मिथिला आजाव आजाव बुम बुम आजाव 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 उहुy हाबफैनायनि थिंखि लालायबाय मोनसे नै मोजां मोनसे जायगाया सिं एब्रेलाबायनानैहाय फट' लानो मोजां नोंसोरबो लाद' फट' लानो ला जायगाया बरियाथ' फट' लानो बे वान टेक फिल्मनि ओरै होसोनानै सौखेलायनायालाय बायदि नुयो साइसाखौ औ दहाय जों फैला रावबो गैयामोन दा नायदो मानसिखौ ओरैबायदि नै नायलाबो नायथ्र' हाले मानसियानो मानसिसै होंगो दोंगोनो नै केरेलायावहाय जरा नुवा होननाया आङो दिनैसो नुफैबाय सागोराव फैनानैहाय ओरैहाय अन्थायाव एब्रेलाबायनानै दं स्पटफ्रा लोगोआ मै थिखां लांखो मिथिला बै गोजौजों थाबायनो एरालाय मेङो नोगोरनो ओंखायनो सागोर सेर सेर थाबायदों थांलागासिनो गारामारा ओंखारजोब्बाय फैद' माइरं बस्थानि फिसाय ओरैबायदि दोमै दोमै मानसि सफैबाय रायजो राजा नोंथांमोन दा बेलासि जाबाय नालाय खयथा जाबाय टाइमा जोंथ' एकथायावनो सफैदों बेयावहाय सारिथायानो जाबाय माथो बायदिसिना दखान दंलाबायो नै लोंग्रा जाग्रानो थान्दा लेमन जुस अरेन्ज जुस मैंगो जुस जोंसै जानोसै आमलाइ दं गाजर दं ओमफ्राय थाइजौ बायदि बायदि दंलै मा मा फिथाइ दंथाय आनारस फ्रुट सालाद दं नै मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा इसके मुंह में पैदाशी सुपारी है ये तोतला ओरैबायदि जेव जावजाव सिख्लाफोर नुफैबाय दिनैहाय रायजोफोर नै नायदो नोंथांमोना ओमफ्राय ओरैबो नायदो सागोर दानि आङो खोन्थागोन जाहैबाय आंजों बेरायनो फैनाय लोगोफोर नै नायदो बिथांमोना ग्रोन जिरायनानै दं बेयावहाय बबेनि खिन्थाहरलादो दे चिरां क'क्राझार चिरां हा चिरां डिस्ट्रिक्टनि
너 시장에 방신으로 코라다리 사실 넘가봐이. दंमोन बिसोरखौ लोगो मोननाय नंला बिराद बुरजा मानसि दंना ओमफ्राय ब खामानि मावग्रा बेथना बिफा मोनो खोन्थादो दे खिथाना हो हा आरामना कोनि गरम थाजोबो 20 आंजों बेरायनो फैनाया बे कलिकट बिचआवहाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि नोंसोरल' दै होदो दे नोंसोरल' दै होदो जोब्बायबो ओमफ्राय जोब्बायबो आंनिया जोब्बाय ए आंनिथ' जोबथ'वाखै दा आं खोन्थाबाय रायजो राजा नोंथांमोननोहाय आंजों जायनाखि बे कलिकट बिचआवहाय बेरायनो फैदोंमोन नैबे बिथांमोनानो दा साइडआव नोंथांमोना जिरायनाय नुदों ओमफ्राय दसेनि उनाव जोङो थांलायनोसै सानाबो दोबैबाय बिथांमोना बेयावनो खामानि मावो सोरबा 20,000 सोरबा बिदिनो 17 16 बेफोरबायदि बेथन मोनोनो माथो बुंनोना उफाय गैया जोंनि बर'नि न'खरफ्राथ' थोजासे नङा रावनिबो ओमफ्राय बे न'खराव थोजायैखायनो जोङो बिदेशआव खारनानै खामानि मावनो जानांगौ गोनां जायो दा बेनो आरो ओमफ्राय दसे उनावहाय नोंथांमोनजों लोगो हमबावगोन जों बैथिं नामायलांबावगोन बैथिं नामायाखै दाबो नामायखांनानै नोंथांमोनजों सावरायगौ थांबावनाय दा हरैहाय बेरायनो हरैसोदो बैजों दा माखासेया थांनो ओंखारबाय नै ओमफ्राय जोंथ' दा थांथ'वा जाहैबाय दा एसे मोनानासो थांगोन दे थांलायलायदो साबसे थांगोन मोजाङै मावना जानो जाबाय आं थांथ'वा लोगोफोर आं थांथ'वा आं जों थांथ'वा दानो बाबा दावरायफोर फैगासिनो दं मोजां मोजां आयौ आयौ बिसोरो थांबाय ओमफ्राय दसे जोङो केरेलानि दावरायफोर नायनो नेदों बेयाव दङ नागाथला माने ओरै बेयावबो ब्रिज दंमोन लहानि ब्रिज माने बेयाव बेरायग्लांनो थाखाय बानायदोंमोन नाथाय बेयाव मोनसे ओमफ्राय बैथिं मोनसेमोन दायो लोगोफ्राबो थांजोब्बाय ओमफ्राय जोंबो थांनो ओंखारबाय जोंबो थांनोसै माथो बेरायबावबाय थानोखौलाय जोंनिया दा थांनांगौआबो गोजान जायो आधा घन्टा गोजान थानांगौ दा मोनालांनो हागौ नालाय बेनिखायनो जोङो दानो दोरोदखानोसै बिनिफ्राय दा बेनोमोन केरेलानि कलिकट बिचआ नोंथांमोना दिनैहाय दिन्थिफैबाय फैनानैहाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों बेखौ कमेन्ट बक्सआव खिन्थाहरनो दाबाव बेबायदि पाब्लिक जाबाय नै दासो रोमैनो मोनासो बेबायदि मानसि जाबाय दा बेयावनो लास्ट फोजोबबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामनो दाबाव चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जय बर' हारिनि